खुलुमबाय स्टुडियोआव आं आमिना सरगियारि दासान्दि उत्तर प्रदेशआव बिसायख'थिनि गुदुं बारहावा बारगासिनो दिनै उत्तर प्रदेशआव विधानसभानि द'थि खोलोबनि भट होनाय हाबाफारिया सोलिगासिनो गं 57 मासिनि थाखाय गं 10 जिल्लाफोराव भट होनाय जादों होनना खौरां मोन्दों। बे द'थि खोलोबनि भटआव उत्तर प्रदेशनि सीएम योगी आदित्यनाथआ गोरखपुरनिफ्राय बिसायख'थिखौ गेलेदों। बे बिसायख'थियाव योगी आदित्यनाथखौ लाफानानै गासै 676 बिजाथिफोरा बाहागो लादों होननानै खौरां मोन्दों। मख'जाथावदि उत्तर प्रदेशआ भारतनि गेजेराव बांसिन सुबुं अनजिमा थानाय 403 एसेम्बलि सीट थानाय गंसे रायजो। बेनि गिबि खोलोबनि भट होनाया 10 फेब्रुवारिनिफ्राय जादों आरो जोबथा खोलोबनि भट एबा स्निथि खोलोबनि भटआ फैगौ 7 मार्चआव मोन 54 एसेम्बलि मासिनि थाखाय जागोन। लोगोसे 10 मार्चआव भटखौ साननाय जागोन होनना इलेक्शन कमिशना समनि फारिलाइ फोसावदों। बे बिसायख'थिखौ नोजोर होनानै बीजेपीआ 80% मासि लानानै गाव हारसिङै सरकार दागोन होनना खौरां बिजोङाव फोरमायनायखौ नुनो मोन्दों।